गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ क'क्राझार चौराहानि गेदेर केलेंकारि। सोरखारि हाखौ दखल खालामना लानो खैसार। खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम पुलिस थानायाव एफआइआर थिसनदोंब्लाबो खोमासुवाखै पुलिसा। क'क्राझार सहरनि फाथारखाराव थानाय दै फुंखा बिफाननि 5 बिगा 2 लेसा हाखौ आर्मिफोरा नागारलांनायनि उनाव क'क्राझार सहरनि फालांगियारि चन्दन पालआ दखल खालामना लानो नागिरनाय जाथाया सोराङाव फैदों। दै फुंखा बिफाननि मावफारियाफ्रा मिथिनाय बायदिब्ला थांनाय बावैसो सान सिगां बिफाना बाउन्डारि होनो गायसननाय खुन्थियाखौ हा माफिया खुन्थियाखौ हास'ना गारहरो होनना रोखा बुंथियो। बिटिआर सरकारा बे जाथायनि सायाव मा नोजोर होगोन नायनो गोनां। बर' हारिनि सासे गोख्रों आइजो दैदेनगिरि गेदेमा डक्टर अनजालि दैमारिया गुवाहाटी बरबरिया सरकारजों न' बां सिफाय जानानै होखारस्रांजानाय दुखुथिया बर' सुबुंफोरखौ खौरां लाहैदों। बिथाङा खौरां लाहैना सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारना थाबैनो होस्रांजानाय न'खरफोरनो फसंथान होफिननो दाबि दैखाङो। जाख्ल'नायनि हेंथायै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिबुंथि। बिथाङा बुंदों रावबो रावनोबो जाख्ल'नायनि थाखाय थाइसेबो रां होनाङा। रां होब्ला जों गाज्रि मोनगोन होनना गिबि मन्थ्रिया बुङो। फारसेथिं जाय रां लागोन बिसोरो जोबथेसालियाव थांनांगोन होनना रोखा बुंथियो। जाख्ल'नायनि हेंथायै हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिबुंथि। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आसाम सरकारा बर'फोरखौ नासयदों। साख्रि बाख्रि गासिबावबो नेवसिदों। बर'फोरा आसामाव बिटिआर सिंनि बिधानसभा बियाबफोरखौ गारनानै मोन 29 बिधानसभा बियाबाव देरहानाय फेजेननायखौ खालामनो हायो। अब्ला मानो बर'फोरा खौसे जानो हाया? हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर'मोनहा ज' जानो हायैनि जाहोना मा? बिनि सायाव बिकेडब्लिउएसनि गाहाय मावफुंगिरि मिहिनेश्वर बसुमतारिया गेदेर सोंलु खालामदों। बिथाङा बुंदों बर'नि गासै सिमां मिजिं हाबिलाफोरखौ जाफुंहोनोब्ला जों खौसे जाथारनांगोन होनना। बर'नि बिर जोहोलाव सिखोना जोहोलावनि मुसुखाखौ साननैसो सिगां बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बेखेवना होबाय। सिखोना जोहोलावनि मुसुखायाव सिखोना जोहोलाव खौसेथि खाम्फा सोदोबनि खौसेथिखौ लाना फिन बोखारफिननो दाबि खालामदों। माखासे सुबुंफोरा थोंजोङै सिखोना जोहोलाव खाम्फाखौल' दोननो खावलायदों। माखासे आफाद आरो सुबुंफोरा सापागुरि कक्लाबारि दखरा एबसुआ दिनै सानसेयाव गंथाम गुदि फरायसालियाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि बिमा बिफाखौ लानानै सावरायनाय हाबाफारि खुंफुंदों। सापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि बानजायनायाव आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखि बायदियै भलन्टारि फोरोंगिरि थिसननाय आयदाखौ लानानै लासितपारा अमलासिब गुदि फरायसालि, बरफाम गुदि फरायसालि आरो 633 नं दावथारा गुदि फरायसालियाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि बिमा बिफाफोरखौ लानानै सावरायनाय जायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गुवाहाटीआव होस्रांजानाय दुखुथिया बर'फोरनो गोदानै दाजानाय फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै बनसुआ जाग्रा लोंग्रा गानग्रा जोमग्रा गोनांथार मुवा बेसाद गारि गंसे अनसुंथाइ हैदों। बर' हारिनि अलखद समाव बिथांमोननि हेफाजाब हैनाया दुखुथिया बर' फिसाफोरनि गोसोआव एसेबाबो बोलो होदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।